नै लोगोफोर मैयानि बारहुंखाजों ओरैबायदि माने बिफां लाइफांफ्रा बायसिनानै लामाफ्रा गोथेजोब्बाय आरोना। बे लामायानो जाबाय दंफाङानो बायसिनानै थाबाय ससेबाव थांनाय लामा आरोना। ओरैबायदि खस्थ'नि बेवहाय आरो बेयावबो मोनसे नै लामायानो गोथेजोब्बाय। दासो दानख्लायबाय थादों नै मा जाबावगोन दा। नैबेबो नै जा गिदिरखा आरोना बेबो लामा गेजेरावनो बायनानै होबाय आरोना। आरो बेयावबो लामायावनो बायसिनानै थालायबाय बिफाङानो आयौ जेरैबो बिफां लाइफां बायनायजोब। बायबो बायसिनबावबाय गारियानो हाबजागोन ना हाबजायाथाय नै खुनु खस्थ' रखम थांनोसै आरोना नै लामा फिसाजोंबाबो। लामाया बन्द' जाबाय नै गारिखौ लांनो हाला माबोरै थांबावगोन। थाबायना थांनांसिगोन ससेखौहायो। लोगोफोर गारिखौ गालांनानै आथिंजोंसो थांनांसिगोन। नै लोगोफोर गारिखौ दोननानैहाय नै खुनु खस्थ'बाबो बेजों बारलांनांसिगोन आरोना लोगोफोर। ओरैबायदि गोथेजोबनाय लामायानो नै आयु गिलु बालुखा नै बायसिनजोब्बाय आयु लामायानो गैला फुरा बन्द' जोबखा नै गैला सेस लामायानो बायखानायसो। लोगोफोरजों आथिंजोंसो फैबाय नै गारिखौ बै गोजानावहाय दोननानै लामायानो फुरा ब्लकजोब आरोना लोगोफोर। आरो हरैबो बायसिनानै दंबावोसो नै दानफायगासिनो दासो लामाखौ दिहुनगासिनो आरोना। सेस कारेन्ट खुन्थिया नामा नायनो गासैबो बायसिनजोबनाय आरोना। आयौ कारेन्टआनो फैनाय नंला बेसेबांबा गोबाव दानगासिनो नै बेयावबो बायसिनानै दं नै।